खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन सासे सानै साथाम नङा साबा साजि नङा गासै 38 सिखावफोरखौ हरसेनि गेजेरावनो हमनो हादों आसाम पुलिसआ काछाराव हमनो हादों गासै 38 सिखाव फोरमायथिनो गोनांदि काछार जिल्लायाव सिखाव बांनायखौ लानानै ओनसोलनि रायजो राजाफ्रा पुलिस थानायाव अजद होदोंमोन बे लेखायै मोनबा हानजा दानानै सिखावफोरनि लिस्ट बानायनानै बे जिल्लानि गुबुन गुबुन जायगायाव अपारेशन खालामदोंमोन आरो हरसेनि गेजेरावनो 38 सिखावफोरखौ हमनो हादों 38 सिखावफोरखौ हमनायजों लोगोसे बिसोरनिफ्राय खावनाय मुवा बेसादफोरखौ हमनो हादों जेरै गुबुन गुबुन मुवा बेसाद प्रेसार कुकारनिफ्राय लानानै गंथाम मटरसाइकेल बेटारि टिभि मोब्लिबनि मुवा बेसाद फेन मटर सना रुपा बाल्थिं बायदि बायदि जोबनो गैयै मुवा बेसादफोरखौ हमनो हादों सिखावफोरखौ हमनायजों लोगोसे आरो बांसिन हमजानाय सिखावफ्रानो ड्राग्स जाग्रा होननानै फोरमायथिदों पुलिसआ गासै 38 सिखावफोरखौ काछार जिल्लानिफ्राय हरसेनि गेजेरावनो हमनो हादों आरो बिसोरनिफ्राय खावनाय गुबुन गुबुन मुवा बेसाद सानथ्र'हायै मुवा बेसादफोरखौ हमनो हादों रासियाव गिख्रंथाव बांग्रिं आरो सुनामि फैदों रासियानि कामचाटकायाव गिख्रंथाव बांग्रिंजों लोगोसे सुनामि फैदों बुहुमनि मादावनो 6थि गेदेर बांग्रिं फैदों रासियानि कामचाटकायाव कामचुटका पेनिनसुलायाव 8.8 मेगनिटिउडनि बांग्रिं मावदों आरो 4 मिटार 53 फिटसिम सुनामि फैदों सुनामि फैनायजों लैथो जिङाव थानाय न' बां बिल्डिंफोरा गोबां खहा जादों बिल्डिंफोरा बायग्रोबदों बिल्डिंफोरा हा सिङाव गोदोनो गोनां जादों बेबायदिनो गोबां खहा जानायखौ नुनो मोननाय जादों रासियाजों लोगोसे गुबुन गुबुन हादरावबो मावग्लुंहैदों बांग्रिङा आरो सुनामिबो फैदों दैबाना आरो बांग्रिं मावनायजों रासियाव गोबां खहा जादों थैनायनि रेकर्डखौ दासिमबो मोनथ'नाय जायाखै रासियानि अनगायैबो जापानावबो सुनामि फैदों लैथो जिङाव इमारजेन्सि फोसावनो गोनां जादों आरो गुबुन रैखाथि गोनां जायगायाव थाहैनो थाखाय सुबुंफोरखौ बिथोन होनो गोनां जादों इउएस जिअलजिकेल सार्भेनि बायदिब्ला रासियाव मावनाय बांग्रिङा बुहुमनि मादावनो 6थि देरसिन बा 6थि गेदेर बांग्रिं मख'नो गोनांदि सुनामियाबो ओरैबायदि गिथावनामोन आरो गेदेरमोन जापानाव 4 नाथिमिया बुखारनानै बोरियाव सौफैदों बेबायदिनो रासियायाव गेदेर बांग्रिं आरो सुनामि फैदों रासियाव फैनायनि जाहोनावनो रासियानि खाथि खाला हादोरफोरावबो गिख्रंथाव बांग्रिं फैफानायजों लोगोसे सुनामिबो फैदों थिग बेबायदिनो जापानावबो गेदेर सुनामि फैदों इउएस जिअलजिकेल सार्भेनि बायदिब्ला बुहुमनि देरसिन बांग्रिंफोरनि मादाव चाइल्ड वाल्डिभियायाव 1960 मायथाइयाव 9.5 मेगनिटिउडनि बांग्रिं मावदोंमोन बांग्रिंजों लोगोसे सुनामिबो फैदों जेराव 1600 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादोंमोन बांसिनानो सुनामिजों जिउ खोमानो गोनां जादोंमोन आरो गोबाङानो जोखोम जादों नाथाय गोबांनि रेकर्डखौ मोननाय जायाखै गोबाङानो गोमादों होननानैबो रिपर्टआव मोननाय जादों बेनि उनाव दङ नैथियाव इउएसआव 1964 मायथाइयाव 9.2 मेगनिटिउडनि बांग्रिं मावदोंमोन थामथियाव दङ इन्ड'नेसियानि सुमात्रायाव 2004आव 9.1 मेगनिटिउडनि बांग्रिं मावदोंमोन जेराव 2,30,000नि बांसिन सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादोंमोन बांग्रिंजों लोगोसे सुनामिबो फैदोंमोन बेनि उनाव दङ ब्रैथियाव जापाननि टहकुआव 2011आव 9.1 मेगनिटिउडनि बांग्रिं मावदोंमोन बाथियाव रासियानि कामचाटकायाव 1952 मायथाइयाव 9.0 मेगनिटिउडनि बांग्रिं मावदोंमन आरो दथियाव दा रासियानि कामचाटका पेनिनसुलायाव 8.8 मेगनिटिउडनि बांग्रिं मावदों 15 आगस्टनि उन बा सिगां UPPL आरो BPF खौ खौसे खालामनायनि थांखिजों फिन सावरायगोन बिजेपि राजखान्थि दोलोआ बिटिसि दखल खालामनो जेरैबायदि मेगन फेदेरदों बेखौ नुनानै बिटिसि बा बिटिआरखौ रैखा होनो थाखाय UPPL आरो BPF खौसे जानो हास्थायनायखौ लानानै हाग्रामा महिलारिया फिन खुगा बेखेवनायनि उनावनो गासै आसामावनो UPPL आरो BPF मोननै राजखान्थि दोलो ज' जानायखौ लानानै सावरायफिनजादों बे लेखायै 15 आगस्टनि उन बा सिगां बर' हारिनि मोन 14 आफादफोरखौ लोगोआव लाफानानै जयै सावरायनाय जागोन होननानै रोखायै फोरमायथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय दिपेन बर' बिथाङा खौसे जानायखौ लानानै 2024 मायथाइयावबो सावरायनाय जादोंमोन जेराव एबसुजों लोगोसे MLA रबिराम नार्जारि खाम्फा बरगयारि बिथांमोनबो दंमोन होननानै फोरमायथिदों जेराव हाग्रामा महिलारिया पजिटिभ बुंदोंमोन बुजिलायनायनि गेजेरजों जयै सिगांलांनो हायोब्ला बेयाव मदद दङ होननानै हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन बेबायदिनो प्रमद बर' बिथाङाबो खौसेथियाव मदद दङ होननानै बुंदोंमोन बे लेखायै खौसेथिखौ लानानै खेबथाम खेबब्रैसो
रायज्लायनायबो जादोंमोन होननानै फोरमायथियो दिपेन बर' बिथाङा आरो दा फिन 15 आगस्टनि उन सिगां सावरायबावगोन होननानै फोरमायथियो बिथाङा। UPPL आरो BPF खौसे जानायाव बर' थुनलाइ आफादाबो मदद दङ होननानै फोरमायथिदों। थुनलाइ आफादनिफ्राय गावनि हारिखौ थारैनो मोजां मोनमारोब्ला गाव गावनि सार्थखौ बा मुलाम्फाखौ नायालासे गासैबो सिगांबोगोन होननानै बुंथियो बर' थुनलाइ आफादनिफ्राय। गसाइगावआव थानाय तेलिपारा टल गेटआव गुन्डा टेक्स लानायनि अजद। पान्जाब बा हारियानानि सोरबा थिखादारा बेयाव गोसो बायदि दादागिरि खालामदों होननानै अजद होयो ट्राक सालायग्राफोरा। ट्राक सालायग्राफोरा फोरमायथिदों दि गसाइगावनि तेलिपारा टल गेटनि 19 किल'मिटार सिगाङाव आसाम आरो सोनाब बंगनि सिमा दङ, जेराव 5% गारिफोरखौ एंगारहरो, नाथाय गसाइगावनि तेलिपारा टल गेटआव थानाय माखासे गुन्डाफोरा आरसि दिन्थिनो थाखाय थिनो आरो 520 रांनि पारसि दाननो बिथोन होयो। रां होआब्ला दादागिरि खालामो आरो बुयो होननानै फोरमायथिदों। आरो बेयाव हारियाना बा पान्जाबनि सोरबा थिखादारा गोसो बायदि दादागिरि खालामो होननानैबो फोरमायथियो। गासै भारतावनो जेबो जेंना गैया। ट्राक सालायनानै बेंगल, बिहार, UP जानानै फैयो, नाथाय जेरावबो जेबो जेंना गैया। टलगेटआव होनो गोनां जि 260 रां बे रांखौनो लायो, नाथाय गसाइगावनि तेलिपारा टलगेटआव जेंना जाफैयो 2 गुन रां लायो आरो रां होआबा बुयो होननानैबो फोरमायथियो। जाथायखौ लानानै ट्राक सालायग्राफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिनायनि उनावनो सोंथि बेरखांदों। सोर दैदेनगिरिनि आशीर्बादाव बिटिआरनि गसाइगावनि टल गेटआव गुबुन रायजोनि थिखादारा गुन्डा खालामनो खाबु मोनखो होननानै दा बियो सोंथि बेरखांदों सुबुंफोरनि गोसोआव। सनि टिभिआव जानाय सुपार डेन्सार चेप्टार 5आव सौहैबाय फिन बर'नि फिसाया। टप 12आव जायगा आवग्रिनो हाबाय अप्सरा बर'आ। मासुम नार्जारिनि उनाव अप्सरा बर'आ सौहैबाय सुपार डेन्सार चेप्टार 5आव आरो बिथाङाबो जाजफोरनिफ्राय गोबां अनसायनायखौ मोननो हादों। मरिगावनि बानमुरिनि टेम्पु सालायग्रा प्रशान्त बर'नि देरसिन फिसाजो अप्सरा बर'आ। इउटुबाव नायनानै सोलोंनानैनो बिथाङा गावनि नाजानायजों गावनि रोंगौथिखौ मुम्बाइआव दिन्थिहैनो हादों आरो बिथाङा दा टप 12आव जायगा आवग्रिनो हाबाय। थांनाय 19 जुलाइनिफ्रायनो एपिसडखौ दिन्थिनाया जागायजेनदों आरो रायजो राजाफोरनिफ्राय गोबां अनसायनायखौ मोननो हादों बिथाङा। दा अप्सरा बर'खौ जाहाथे रायजो राजाफ्रा मदद होबावो आरो आशीर्बाद होयो बेनि थाखाय खावलायदों बिफा प्रशान्त बर'आ, जाहाथे अप्सरा बर'आ हारिजों लोगोसे आसामनि गोग्गानाय लाबोनो हायो, बेनि थाखाय जाहाथे एपिसडखौ नायलांनायजों लोगोसे अप्सरा बर'नो आशीर्बाद होयो बेनि थाखाय खावलायदों अप्सरा बर'नि बिफा प्रशान्त बर'आ। कारिगावआव क'क्राझाराव हाबग्रा गुबै लामानि गेटखौ बेखेवनानै होबाय। प्रमद बर' बिथाङा बेखेवनानै होबाय। क'क्राझार टाउनाव हाबनायजों लोगोसे बिटिसि सेक्रेटारियेटआव हाबनो थाखाय जेबो सिन गैयामोन, बेनिखायनो बे गेटखौ बानायनाया गोनांथि दंमोन होननानै फोरमायथियो बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। जायनाखि क'क्राझारानो बड'लेण्डनि राजथावनि, बेनिखायनो बेनि लामाखौ साजायनाया गोनांथि दङ होननानैबो फोरमायथियो बिथाङा। बेयाव खाम, सिफुं, सेरजा बायदि बर'नि हारिमुखौ दिन्थिफुंनाय जादों आरो बेखौ नायोब्ला बर'नि हारिमुखौ गोसोखांगोन होननानैबो फोरमायथियो। बेनि अनगायैबो कारिगावनिफ्राय सेक्रेटारियेटसिम 18 किल'मिटार लामाखौ 4 लेन बानायनायनिबो थांखि दङ। बेयाव गुबुन गुबुन हारिनि हारिमुखौ दिन्थिनाय जागोन होननानै फोरमायथियो बा दिन्थिनो थांखि दङ होननानै फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा। चिरांनि काजलगावआ 4 सिखावखौ हमनो हादों। पुलिसा होसो होसो 4 सिखावखौ हमनो हादों। 4नि मादाव 3 बर' आरो सासे गुबुन। हमजानाय सिखावफोरनि मुङा जाहैबाय रिंखां नार्जारि, सुरेन बसुमतारी, जास्मिन बरगयारी आरो रहिम बादशाह। फोरमायथिनाय बायदिब्ला 27 नं राजा लामायाव सासे फरायसुलिनि मबाइलखौ सेख'नानै मटर साइकेलजों खारलांदोंमोन 4 सिखावा। बेखौ नुनायनि उनाव पुलिसा होसोनानै 4बो सिखावखौ हमदों। हमजानाय सिखावफोरनि मुङा रिंखां नार्जारि, सुरेन बसुमतारी, जास्मिन बरगयारी आरो रहिम बादशाह। चिरांनि काजलगावआव जादों बे जाथाया। भारतनि थागिबिफोरनि थाखाय गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां। नासा आरो इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेसन इसर'आ लोगो नांनानै मैया निसार सेटेलाइटखौ लन्च खालामदों, अदेबानि दैथायहरदों, जायनि गेजेरजों बारहुंखा, बांग्रिं, सुनामि बायदि जानायनि सिगांनो हमदांनो हागोन। अन्ध्र प्रदेशनि श्रीहरिकटायाव थानाय सतीश धवन स्पेस सेन्टारनिफ्राय मैया निसार सेटेलाइटखौ दैथायहरदों, जायनि गेजेरजों बुहुम बिखानि फिसानिफ्राय फिसासिन सोलाय सोल' जानायफोरखौ हमदांनो हागोन आरो निसार सेटेलाइटआव थानाय राडारनि गेजेरजों बुहुमखौ सान-हर स्केन खालामनानै मिथिंगायारि माबाफोर जाथाय जागोन नामा बेनि खौरांखौ दैथायहरगोन, जेरै बांग्रिं, सुनामि,
बारहुंखा हा गिसिखानाय अरगें हाजो बेफ्रुनाय बेफोर गासैखौबो खौरां हरगोन निसार सेटेलाइटआ जाय सोरखारि रिसार्च खालामग्राफोर डिजास्टार मेनेजमेन्टफोर आरो पलिसि मेकारफोरनि थाखाय बेयो मदद गोनां जागोन आरो बिथांमोनहानो बेखौ बाहायनानै जोंनो सांग्रांथि होगोन गमामायैनो मैयानि साना गासै भारतनि थागिबिफोरनि थाखायनो गोग्गाथाव आरो गेदेर सानमोन खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों